नैबेनो जामख'जोब्बायमोन आरो नैबेयो थ' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बराय बावहरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं थ' आं बै गेरेजाव थांग्रोनि आरो आंना गारिया मोननैसो प्रब्लेम जाना दं आं नोंथांमोननो गेरेजाव थांना मोजां फोरमायनोसै गेरेजासो खुलिना खुलियाखैथाय आंनि फेभरेट गेरेजा नै बेनो गाइस आंना गेरेजा डाइरेक्ट दुखाइ দিব तो गाइस माने नैबे हेन्डेला नैबेयाव बल गावबाय आरो नैबेयाव बल थायोना बे हेन्डेलनि सकाबाव बे गावबाय आरो दा बेखौ चेन्ज खालामनांगौ बे खटक खटक आवाज जाबाय थायो बे गावबाय आरो बे माने बेखौ दा चेन्ज खालामनांगौ दं तो गाइस दा नै खुलिजेनबाय बेखौ दा खुलिजोबनांगौ आरो सेस खुलिजोबखानांगौ बेखौ माने नैबेनि सकाबासो गाज्रि जादों नालाय बला बेनो बुस्थुआ 918 जिलायबाय दिनै माने बुस्थुआ लेयार बाय लेयार दं आरो 6थासो दंदां बे सिङाव माने बल थायोना बेनो माने बे बुस्थुआ नैबे लबार थायोना बे गावबाथाय बिदि आवाज जायो आरो खटक खटक आवाज जायो माने लुज जायो नालाय 918 खा बे बुस्थुआवनो जिलायबाय दिनै नै दा खुलिजोब्बाय खुलिनांगौ आरो बिनि सिङाव थायो नैबेनो जामख'जोब्बायमोन आरो नैबेयो ओमफ्राय नैबेनाबो गैलामोन नै ओरै सेस जामख'जोब्बायमोन नैबेबो जाला नै बोरै बोरै देसोरला जोबखोलै भिडिअ खालामनो फैसा मानसिनि गारिया बिदि मैला जायो बिराद गोबाव सिगां सुयैयानो सेस दाखा दाखा मैला जानानै खिन्थु आंना गोसोआ बिराद साफा दे আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন दा नै लागायगासिनो नै गोदानखौ लागायबाय दा ओरै सिंजोंबो लागायबाय नै दा लागायगासिनो आरो बेनि उनाव नै मोनसे लेयार दंबावो बेखौ बेयाव लागायगोन आरो नै दा फिट खालामफिनबाय फिट खालामगासिनो आरो आं डाइरेक्ट फिट खालामखांनानै देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय बिलखौ बेसेबां जाखो बेसेबां खारखो बेखौ खिथाजोबगोन आरो आं नै बेखौ फिट खालामखांबाय ओमफ्राय नै दा टायारखौ सोफिनदों आरो बेखौ सोखांनानै बै हेन्डेलखौ एसे मारिनांगौ दंबावो बेखौ मारिखांबाथाय गैला खामानि सेस दा जाजोब्बाय नै खामानिया फिटिं सिटिं जाजोब्बाय ओमफ्राय दा जाना जायाखै टेस्ट नायदों आरो दा नै गारिया रेडि जाबाय फिट जाजोब्बाय आरो ओमफ्राय सेना एसे लुज दं सेनखौ बोबानो जाबाय आरो ओमफ्राय गारिखौबो एसे सुनांगौ आं बै कार वाशआव सुहैनोसै थ' गाइस दा खामानिया जोब्बाय आरो आं टेस्ट ड्राइभबो लाना नायखांबाय आवाज खालामासै दा हेन्डेलाबो गुरै जाबाय आरो दा थ' बिनि टटेल प्राइसआ थांदों 1200 थांबाय आरो 1200 थांबाय गासै टटेल बे माबायानो 918 थाखाखा बे स्टारिंनि सिंनि बलानो 918 थाखाखा ओमफ्राय गावसोर फिटिं चार्ज लानानै बिदिनो 1200 लाबाय आरो 1200 लाबाय गारि भारा मा भारा दङना बिसोरनाबो थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामदो
आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गाइस केप लाभिं केप सापर्टिं लाभ इउ अल गाइस